Dari andainya pun, jadi kalau kita bersongbinya, itu kerana dengan saya pernah pas pernah sama juga. Mayam sendiri kerana dengan kita songbi kewang kita songna berkali. Orang sama kita berjibat. Orang sok sok orang kerana ni ini baik. Maka jika berjumpa, mana adalah kerana Tinta pasal nami sama pengen anu ni semua sopi kerjanya ikut menjalannya lebih baik. Anda kata, Malaysia jemlah lautinan jemlah kita sekarang kau ni kalau. Di mana lautinan malu di kita sekarang kau ni kalau dia lautinan istilah pagani. 1100 century jemlah Dominic Guzmana jemlah baik. Mari ini bahkan ini bertolak-tolakan berotari jam. Berotari malah sampai kau mari aman kau nak berendam. Mana ukir hafnari jemlah dia harga bayo Dominic Guzmana jemlah arus kami. Mana beri sumi mancam ini bicara yang berapa? Beri dakar menemukan jina hari pawa Pak nama nani misteri batra gaji bicara nani misteri mancam itu gaji turun kali. Bisa gaji turun kali, gaji bisa nak di mana nani berbeza pada jauh betul. Al bisa Pak ni terkait dia orang kita ni sudah jatuh kau nani dukung nani lain. Jatuh nanti orang jadi Pak kau kerana wah dukung lagi. Jadi Pak ni dah jatuh dukung saya tadi. Dia sahaja jadi popular ke perbuat jadi seni topi yang bertahan. Angkat jadi seni kita hari ini macam ni dah angkat pusing. Namun ikut mana dia kita kawan. Angkat aku sih nama dia kita kawan dukung sih dia. Dia ada perbudi jauh jadi dia nak. Anda kata mesti bicara berapa? Baik semua bicara berapa? Mana dah sudah jadi Turi, harga, dan perkara ni, mereka bila ini terkait yang lebih pasal dia turi harga perjuangan kembali pasal dia. Adi pasal dia daun dikau, dawa, ewa daun saya, ewa sukaya, daun tua, dia pasal bila dia. Jika bila dia menawarkan dia koyor, boleh orang sondang mereka dia daun ini peri, daun saya, dia ingkar. Jangan sombong. Lati-lati kita usia, kita sudah dia nari, di mana rumah ada orang itu. Lati-lati dia nari, jauhnya bergambar nari, gambar nari, oblah dia di masa kena nari, belum nari berjalan dengan berdilamu. Di mana? Mancini cuma dan disiplin menemu tapi kalau som dari negara dia tak sebe. Som dari negara tak sebe di konari, kurai lama lagi. Mancini jauh, som dari negara dia menemukan nani jiwa biar lalu. Bila jadi daun cempa dia masa konakan nani dia kurai lam cempa, angin masaya cempiu barjeng, barang kajen, ipang lagi kami mau menjen, angin jadi som dari negara dia masaya hayau tujuh nani hati japikan. Dia dari mancini dia jiwa jaga kurai lalu. Orang ini mancing dapat hari tapi bikulan bijin beruntun hari istri mak bermaya. Bini kaya, bini dah istri dapat ni jiwa kita kaya tak apa yang lebih menerima pop lawan jiwa dari rumah. Jika hari kami yang pop rumah, bini jika hari kami yang dari rumah nani istri kawan mancing berbuat kaji bijin nani turun kali rumah. Bisa dibeli gaji kami mau naik, gaji bijin naik, bisa digaji kerja sampai kau domin ikut mana, kamu dukung orang jadi dia, dia kalau ukir hafnari dia sorna kita harap kita dia habis kau bertambah. Anda kata, jadi biar daun serta daun ni bilayko, biar dikongko, jadi dan di sini tak ada. Biar dikongko dan nari rumah tumpai, pasal tu kan tumpai, biar kalau macam ini kita seperti bisa nak jadi. Nanti dia suara dalam biji dia. Rukun mereka kaya itu. Jadi jiswa Maryam ni berbohong dan Yusuf tapi tolong lo. Jadi daun sana daun ni video
थाफैखांनानै दाउसेना रुंग'नानै बेनिफ्राय बिखंनिफ्राय ओंखारनानै बियो रानानै बिलांबाय। थिग बिदिनो जिसुआ दान्दिसेनि थाखाय बिमानि गोरबोआव थाफैथ'दोंल' आरो बेनिफ्राय बियो जोनोम जानाय उनावहाय बे बिमानि जेबो सोमोन्दो गैया, बे दाउदै बिखं बादिल'। बेजों रुजुनानै दिनै खाथि खाथि फोरमायनो बिसोरनो बुजायनो नागिरो। नाथाय बे गिदिर गोरोन्थि। बेयो संसारनि बिजिरनाय, मानसिनि मेलेमजों बिजिरनाय, गावनि गियानजों बिजिरनाय, मोदोमनि थैनिजों बिजिरनानै बै मानसिफोरखौ बे आन्दायहोनाय आन्दायगाफोर। नाथाय बे बाथ्राजों बिजिरोब्ला गाहाथिनि गेजेरजों आत्मब्रेनाय दं। बाइबेलनि बाथ्राखौ उल्थायै जुदि बिजिरदोंब्ला सोरगिदिं आत्मब्लाबो बे सानसे समाव मोनगोन। बेनिखायनो जोङो इसोरनि फिसाफोर जानानै जों उल्थायै बिजिरनो नाङा। आन्दायगाफोर दा बेखौनो बाइबेलनिफ्राय लानानैसो आं बिजिरनानै बुंबाय दं। आरो माखासे जारिमिनफोरखौ जोङो खोनासंनांगोन। आन्दायगाफोर जाय गरसेनि आखायाव इसोरा बे मेन्दा गुंग्राखाय लावथि लादोंमोन। बे लावथियावनो इसोरा बेनो, नाथाय बे लावथिखौ बे लावथिनि सिङाव बेसेन गोनां बोलो गोरा बेखौ बे सानाखैमोन। इसोरनि बोलोजों बे लावथियाव जेब्ला थाबाय आरो बिदिनो गोजान सागरखौ खावनै खालामबाय। जेब्ला बे गोजान सागर आन्दायगाफोर बे सागरा बेसे गुवार, बे सागरा बेसे गोलाव, जारिमिन बाइबेलाव गैया, नाथाय जारिमिनाव दं। बे सागरा जादों आन्दायगाफोर, गोलावा जादों आन्दायगाफोर 2255 किल'मिटार। बे सागरनि गोलावा एसेबां 2255 किल'मिटार। बे सागरखौ लावथिजों बुनानै माब्रै खावनै खालामनांगोन इसोरनि बोलोजों। लावथियानो इसोरा, इसोरजों आरो लावथिजों बिसे गेदेर नायनो इसोर सोमोन्दो थाबावो। बेहाय जेबो जिउ गैया, बे गोरान लावथियावनो इसोर मावनाय जेबो गैया। आन्दायगाफोर आरो बेनि गुवारा जादों आन्दायगाफोर, बेनि गुवारा जादों 355 किल'मिटार। बे गोजान सागरा 355 किल'मिटार। जों बेखौ बाइबेलाव मोननांगोन, जारिमिन फरायब्ला मोनगोन। जाय गोलावा जादों 2255 किल'मिटार आरो गुवारा जादों 355 किल'मिटार। बे 355 गुवार, 2255 गोलाव, बे गोलाव आरो बे गुवार बे सागरखौ इसोरनि बोलोजों बे लावथिजों माबोरै खावनै खालामनो हागोन? इसोर मावनो हायै जेबो गैया। आन्दायगाफोर जेरै आरोबाव नोंथांमोना मिथिनो लुबैदों, साबसिन इजराइलफ्रा जेरै बै प्रमिसलेन्ड हादराव सहैयामोन। गावनि बेनि फिननायखौ जों नागिरबाबो मोना जानो हागौ। साबसिन इजराइलफ्रा खै लाख इजराइलफ्रा जेरै बै समायनानि हादराव सहैखो? आन्दायगाफोर गासै 60,1,730 60 लाख इजराइलफोर। एक लाख बिलावथ' नङा, 60,1,730। नाथाय बिसोरनि गेजेराव हिनजाव आरो गथ'फोरखौ सानबावाखै, 20 बोसोरनि गथ'फोरखौसो सानदों। आरो बिनि गाहायाव हिनजावसा हौवासाफोर आन्दायगाफोर खर'बो जानो हागौ। 60,1,730 सुबुंफोरा जेरै बै प्रमिसलेन्ड एबा इसोरनि होनाय समायनानै हादरखौ बिसोर बिराद सहैदों। आन्दायगाफोर जों बेखौ मिथिना लानाया गोनांथार। जों मबे समाव बेखौ नांगौ जानानै आन्दायगाफोर आरो बेजों लोगोसे जोङो मिथिबावनो लुबैदों आन्दायगाफोर गोबां जारिमिनाव एबा बाइबेलाव मोनैफोरखौ जों माखासे जारिमिनाव मोनगोन। नोंथांमोना जानो हागौ सिखाव साथामनि नामखौबो मिथिखागोन। जेरै गोनोखो साथामनि नामखौ जेरै बालटाजार नेक्रु, जाय जेरै बालटाजार। आन्दायगाफोर बे साथाम गोनोखोफोर आरो जेरै सिखाव सानैनि मुं जेरै दिसमास आरो इकेरना। दिनै जोङो बे माखासे जारिमिनखौ जोङो मोननो हायो। आन्दायगाफोर फैदों अब्ला जेरै अंखारनायनि 14 एकरफोराव मसेनि सागरखौ बुनानै खावनै खालामनायखौ अंखारनायनि 14 बारामनि 26 सेयाव जों फरायनो मोनो। बबेफोराव दंब्ला अंखारनायनि 14 26 बारामाव
जाय मुसिया गावनि लावथिजों सागरखौ गावनाय खालामदों दिनै बे लावथिजों बे सागरखौ गावनाय खालामदों आरोबाव इलिजा नाबिनि अननायफोर इलिजा नाबिया दै राजानि नै बालाब दाइनाव जों फरायब्ला मोनगोन नै बालाब दाइनाव जों फरायब्ला मोनगोन इलिजाया जेरै रुमालजों जर्दान दैमाखौ खावनै खालामदों बे रुमालजों बे सागरखौ जर्दान दैमाखौ खावनै खालामनो हायोब्ला लावथियानो बेयो सागरखौ खावनै खालामनो हायोब्ला अब्ला नायदो जानो हागौ बेलाय मोनसे आगजुसो मोनसे मालासो माब्रै बियो मोदै ओंखारनो हागोन माब्रै बियो इसोरनि बोलोखौ मोननो बेबायदि साननायफोर फैनो हागोन लावथियानो जुदि सागरखौबो खावनै रुमालै आरो जर्दान दैमाखौ खावनै खालामनो हायोब्ला अब्ला जाय स्वयं मारियामानो सोरगोनिफ्राय फैनानै जेरै दौहिनि गसमानो होफैदोंमोन अब्ला बिनिफ्रायसो जों बे रंजालि मासखौ मोनगोन बेयो नों आं बानायनाय नङा अननायफोर बेनिखायनो जों बै माखासे लावथिजों बे रुमालजों रुजुनानै दिनै बेखौ बुंनांगौ जानानै फैयो मानोना इसोर मावनो हायो जेबो गैया अननायफोर बेनिखायनो दिनै आङो बे बाइबेल पदखौ होनायनि सिगां बेफोर माखासे थाखोमानाय जारिमिनखौ नोंथांमोननो होदों मानोना खोनासंनो अननायफोर 1987 मायथाइयाव 13 तारिख बेलासियाव 5:13 मिनिटआव अननायफोर 1981 मायथाइनि 13 मेआव बेलासि समाव जेब्ला गोदान पप पल सेकेन्डआ बे भाटिकान देशआव बियो अननायफोर जेरै सेन्ट पिटार स्क्वेरनि बे लांगोनायाव अब्ला बे लांदांगायाव गाखोनानै बियो बोर होदोंमोन बेलासि 5:19 मिनिटआव बेलासि 5:19 मिनिटआव जेब्ला बियो बे लांदांगायाव गाखोनानै बे ब्लेसिं होदोंमोन बे समाव अननायफोर जाय तुर्कीनि उग्रपन्थी मोहम्मद आली आखाया बेखौ गुलि खालामदों सोरखौ 13 तारिख मे अक्ट'बर मानि थाखाय जोङो रंजालि खालामो बेफोर जारिमिनखौ आं एसे खोन्थादों मोहम्मद आली आखाया तुर्कीनि सासे गाज्रि मानसि उग्र मानसिमोन अननायफोर बेनि जोनोमा 1958 9 जानुवारियाव जादोंमोन जाय मोहम्मद आली आखाया सासे उग्रपन्थी बे गोबां लाख थाखा लानानै गोदान पल सेकेन्डखौ जेब्ला बेयाव आखाइयाव मोननै उदैयावबो आरो आखाइयावबो उदैयाव मोननै जेब्ला मे 13 तारिखमोन मानि थाखाय जों 13 तारिखखौ जोङो पालन खालामो एबा जोङो 13 तारिखनि अनगायैबो नै अखाफोरखौ जों खाथिफ्रा मानो रंजालि खालामो बेफोरनि जारिमिनफोरखौ जोङो मोननो हायो अननायफोर 1981 मायथाइनि 13 तारिख बेलासि 5:19 मिनिटआव जेब्ला बियो जाय गोदान पल सेकेन्डआ जेब्ला सेन्ट पिटार स्क्वेरनि जेब्ला बे समाव ब्लेसिं होनायाव बेखौ गुलि गावदोंमोन जोबनायाव बेखौ हमबाय मोहम्मद आली आखाखौ जेब्ला हमनानै जेलाव जोबहैबाय आरो बेखौ अपारेशन खालामनायनि उनाव जेब्ला जाय पल सेकेन्डआ जिउ मोनफिनबाय गुलिखौ दोनबाय बेबायदिनो माखासे साननि उनावहाय जेब्ला बियो मोजां जाफिनो अपारेशन साक्सेस जायो थैनो गोनांमोन अब्ला बियो जाय पल सेकेन्डआ बे मोहम्मद आली आखाखौ बेनि जिउआव लोगो हमहैबाय सुथुरखौ बियो मा खालामो बेखौ हगारनानै थिनबाय बेखौ आखाइयाव खानाय जानजियाव खानाय आथिङाव खानाय जिन्जिफोरखौ जोबदों अब्ला बिसोरनि नामाव गलिफाया जों बे सुथुरखौ हगारनाय माने पपनि अर्डार हगारनायाव बे खाथियाव थानांगोन फिसा नों आंनि थाखाय गोबां दुखु मोननांबाय नों आंनि थाखाय आथिङाव आखाइयाव जिन्जिजों खाना दोनजाबाय बेसे गेदेर अननाय नायदो पल सेकेन्डआ बेखौ अननायजों बेखौ गोबादों जाय मोहम्मद आली आखाया बेखौ गावस्रानो नागिरदोंमोन
John Patrick ini online ko nari ini online dikal udah pendidikan tinggi terjadi. Ini mudi udah kaisa, ang ini kayo, ang itu kayo, acigo kayo, jinji kayo. Daud juga kedatangan, orang itu terkau ini mahal, arti jawab kanari, mereka bukan itu, isi kita online, perbedaan, orang jaga pun, began jaga, हम सिगर को चलता हम जगह पर गता सभी जी को करो ये मां को चलता है ये मोहम्मद अली का दीवानी बिको बाबुल दीवानी ने बिको को मैदन हम जगह पर चलता नील क्यों तरी में ओका पर ये बंदा का मनवाई जिंदगी चलता है मानी में ओका पर तरी नंटी चलो और अन्य का पर जाए जिकुजो जाए भी समाचार मोहम्मद अली का तरी 1991 जब लगे बिको गाँव में अभी समाचार क्या तरीका जाए ये आई मारे वहाँ जहाँ का रुचि फ्रांसिस नजावी करेंगे वही सबको कर सकते नहीं ओबला ओबाला एक और कोई बुरी को फातिमा देशों ini mukhodau itu soal diamond jeng soal jeng kau kuku kau nanti guli kuhur dengan jadi pemain. Namun hamillah Fatimah disau Jai Muhammad Ali Akaya pokok kau tadi ni soal ni mukod diamond ni mukod jeng di guli kuhur pagar soal ni biku mukod kau nani di sajaran biku karan baik pok segera. Anda apa? Jadi kami dari sebenarnya sekitar Jai beri berikan ini muka para berikan ini jiwai jai ayi mariama biar ini muka para ini unyam legoto satamkan cari liau nudari kai angko basaya ini cari orang masajari orang angkui sikubal berikan dia ini muka para jangan kita kai bahasa ini kita kai manusia berikan jai para ini muka para nudari kalau Kira tariau dia banyak palan kalangan kiri nampu doktor jangan tu sehingga jangan tu lawan di online ko ay mari online ko boleh ni cari ni pun Haleluya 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 Anda apa jadi agar Arabi pop dan pop sekarang sebagai kesibukan dia lagi saya media anda apa jadi agar Maria ni sebagai isi Bible pun diperlukan kan sampai saya bersempat dengan bahawa suatu hiduplah nanti baik dan suatu nama waiko agar dari bicara lebih Zohar ni lei balat sekitar kali ini kerana negara hawa. Haleluya, Haleluya, Haleluya. Kali ini kerana negara hawa yau nanti mana tahu baik kerana negara kami berada dan sana anggur visitor मुखासे वही कौन लगा वही हमारे लगा anggur biji ni mana ni kali ni खाना लेकर आओ हमें ना मैंने मुखासे anggur biji को लेकर वही anggur जब mana ni को जब ऐसे फिर चिपट जब एपा ये जब मुखासे लेकर ये anggur biji ni mana ni को अंदर क्या पर anggur kan सच्चे पता को बुने गिरे बाइबल को से खालूंगे माफो करना वही गिरे बाइबल गाली ने खाना लेकर तेरे तेरी शब्दों माई मोंटा मन पे देखना ही लोग गिरे बाइबल वही लोग प्रेसी मन थाजी मन देखना ही लोग नाले तो वो भी को नहीं है तेरी गिरे पर प्रसाद निकल वो भी को इसे कौन आएगा प्रेसी मन थाजी मन को कौन आएगा ना मोंटा मन पे जाने को कौन आएगा वो भी एक फीचर मोहनथा मोहनपुरे जानिया फीचर orang gaul ni megondem thangani nunamundem ये जाबो मोहनथा मोहनपुरे जानी बिहार जाबो लो गाली ni खाना negara nanti beliau pada Kristen ada pada Kristen Mister makasih boroni raporku hona hajaba aku Kristen aku thanji palu aku mohontha aku mau beko hona ya mohontha mohonpuरे kaya nanti Kristen ada thanji palu ya bagi dia Bible Mister Tiger mohontha mohonpuरे nuwa ini kaya Iku lana budaya negara Cina
Jadi Bible dari dibenarnya under kapal. Behind regime tanjung naik dong. Benuma. Kau ini mereka naik kapal kita orang berikan. Mulai orang tahu berjari dia orang ni kapal tu. Ang video kam dapat lawan, foto kam dapat lawan. Mereka under kapal. Mereka Bible dari asal. Agaknya Bible dari dia tu. Orang tahu berjari. Jadi ini semua dia jangan Bible yang mana. Nanti kau ini Bible regime tanjung naik dong. Beri tangia, kita ini garanti ada, kita untuk cina jawab, anda kata. Naik, jangan ini berita. Santamio, kali ini kalian negara, apa konsep ada? Ada, Iswrni bimaya, dia orang orang. Iswrni, mana kita dopo Iswrni bimako lek. Mana kita, mana kita pun lek. Iswrni bimako dopo lek. Kalau Allah senang, bisa boleh bukai. Haleluya, haleluya. Sanjang yang kali ini kalau negara apa pun jadi, ada Iswrni bimaya dia orang. Maybe pomse batra bisima dan kau bicara Iswrni bimaya bau dong. Iswrni bimako mana semua benda yang dikolek. Anda kata, bima berjengkel tukar berbagai macam dong. Iswrni ini cara berlaku dia habis angker jadi. Iswrni sudah jalan. Cara berlaku, bima itu sigang berlaku. Iswrni sigang berlaku. Mesti kita kita jengkau bermain. Dia habis angker jadi. Cuma nak dia kerja orang Iswrni bimaya ikut lagi mana? Iswrni tak kerja dia. Anda Iswrni baik. Dan yang baik, baik menaruh momen kita menjauh dari itu. Angin jauh sebelum nanti bisa. Karena ini semua menjauh. Baik baik. Nanti macam angin kita boleh tak buat. Memang pembaca perempuan itu mah bisa dalam berhak itu. Anda jadi baik baik. Nanti angin bukan tak boleh tak buat. Dia jauh kalau berkau baik, dia tak bagi kalau dia. Dia jadi puni, macam ni guna bagi monggo, mantanya dia yang cikgu macam ni. Mister, umpayo, mohon tam. Jadi, ada negara mana itu, mohon tam jadi dia dapat orang ni dong. Kalau kerana aku dia dapat dong. Jika bisa pun baik, nanti Mungkin berikut ekor semula ada di berikut berfungsi sekolah anti suap sekolah baik. Jangan kau nak apa ni kau beri. Haleluya, haleluya, haleluya. Dan yang mereka berpegang diri sebagai bisnis. Orang ini tu bisnis apa? Bisnis ini hendak dia tak jadi hak kamar patah kerja orang lain. Istri patah kan baik. Bima mana pun siapa boleh kerja. Biar Anda kata Iswrni bimaya jauh di batra Iswrni bimaya thar nangtao di kamar itu mau niat jadi dari noda Iswrni bimaya jauh di top berkau berdiri. Mana lagi jadi berkau baik jadi baik mana dia di mana tadi istri sebenarnya top kamar itu jahil. Jika demi apa dia bimaya jauh muka bimaya apa jadi no thayuga dia bimaya jauh thayuga ni semua ni mau bimaya jahil berkau bermain. Anda kata, jika kali ini kerana negara, jaya Iswrni bima Maria, Yesus, ini siapa? Itu teman penuh. Ada macam yang habis invalidasi kalendar. Jadi hawa tahu, apa sahaja, apa sampai hawa tahu. Di sebab begini orang ini lokal nama bidang jemaah. Kau ada macam orang itu siapa kaya? Mana ini? Gabang kau ni pernah alas sini, kita orang gabang tu pernah ni, jadi pada jokani, jadi pada jalan kau ni, bidora tu ni ekor jero, nanti bidora macam pergi. Jika lagi jokani pergi mana? Angin ekor jero, orang ekor jero jauh, ekor jero naya tiga sih, mana orang macam pergi. Jadi dekat habari di dunia, dia alat tu seperti dekat, maka jadi jauh baik, maka jadi orang itu, bisa bertiga semua. Bidor, nah,
나도 이처럼 언제보다 내가 미션들과 내 하나님 이름이야 미시고 그러지 않거든. 말하나 미 하나님 이름은 제가 왜 알았을까 그러다가 자기의 그의 미래로라 미시고 그러나이 바카리잖아이 온나이 미시고 그러나이 뭔가 지금은 내일 자기 집에 붙을 시간 가리니 가라니가 제가 지식이 마마냐마 내가 안 그러다면 지시와 안 그러다면 말이 되게 이 하나님 이름하고 관계하게 말이 시나마 하나님 이름으로 भाई लेना चाहिए मायूस ना भी मायूस नहीं रखो तो मारे भी सोचे खुरमा जाए जाने लगे भी खुरमा मचुआ तेरे सोने कोनिया में से नहीं दिखा रही है भी बच्चा मारिया में भी नौकरी खुरमा जाने का भी बच्चों आरबी हम कर जाने वाल नेपल जाने वाल आरबो जहाँ से भी जाना है रंगाई मांगाई रंगाई बेनस्टर को जाने नुहाई ठाकर नौकरी का जिम्मे जमी नौकरी मारिया माँ जमी नौकरी जमी नौकरी भी माँ जब भी नौकरी जाने का भी नौकरी काटी जाना है रंगाई काटी मांगाई जाने को बेनस्टर को जाने वाल आरबो तो ये आवाज़ तो कब हम लोग अरे हम कर भी दिए रानी क्यों वही जब हम बात सुनो ये सुनिएगा सुनो वही गुनाह पर लगे रानी भाई दिया और लक्ष्मी कमर मोगा दाव खालना मुंबई नहीं आई kita anggur bidia nanti kawan semua boleh makan moga orang lain moga cara moga di berkau jangan orang itu berdoa makan moga jadi noi ada bunda baik semua kau ni Indonesia kai perempuan ni kau Indonesia orang kau ni kai Indonesia ni kau mayom dia cici Oma bicara kecil dulu. Beri orang bicara berburu. Istri online je boleh macam online kapal jadi lokoni semua mairong tu pribadi sih. Itu cincin lo, cincin lo ada cincin lo, ada macam ada cincin lo. Oma tu tak cincin cincin lo. Nanti di dalam Iswrni online thane kai, ring roller thane kai, ada nama kata kapkau nasi thane kan ada. ये मुझे लेकर दिने जो दे लेकर अभी लोगों के सबसे पारा जाओ ना ये भी सबसे बड़ा तो इसी होने जाए भी मारे भी कोई सांगो भी जो जाए भी मारे भी बेटे को रिंग रोजारी खाते हुए नौबी ना लाने हुए भी समझ तो भाई ने हुए अभी भी पारा जाओ भी दिल्ली में नौकर के लिए समय ना इसलिए वो बन जाओ अपना जीवन में बिगड़ सिखाओ भी जिमाया को सिखाओ मिलकर अंदर का yang gaungnya kurang gaungnya terlebih di mana saya lah bisa dengan online mohon maaf dia mana hai. Namun pertanyaan kurang dah belum ang mai kan waktu kau visit. Online apa? Ang itu mari kau pertanyaan kurang dah ada kau berpintu. Kau dengan ang mai kau kenal. Ang sekolah jangan nak kau ingat kau dengan ang isau bukan. Macam betul jangan nomor noi di pakai segi. Saya bagi kerana sebab aku ni dia bapa aku cakap aku bersama bapa pandang sih cuma baik aku cakap pandang apa jadi nikah di dalam orang berani aku mani aku cakap tu aku pun berkau aku jadi bersiap jadi ni ayah apa bila bukan kata dia mari aku mani aku mari ini semua cakap tak dari di sana nak pandang apa lain jika kali ni kerana dia Gawang masih betul jangan ini kau bayi mengajar anggur bidang. Jadi naga pani hawaiyo seriwa bidang bersama. Jadi hawaiyo omang bidang bersama. Jadi orang suri hawaiyo mitun musuh bersama. Kali ini kerana negara alat sini kau bayi negara umum anggur bidang mana? Bidang kau anggur gawang mana? Bidang kau unik top suatu mana? Jadi mana? Di bagi kaum ma, berjalan kau dah iba, berjalan di kurung apa, di jiwa kaki. Anak jadi di kurung lagi, oposisi tu kau ni jiwa kaki. Tapi apa ni kerja sini dia? Sini oposisi dia orang nak, jangan aku sini oposisi dia ada dalam nanti kita kan. Oposisi dia ada, kita kan tu bagian cara. Arti sini dia, beri medis beri lembut kau.
गाज्रिबो मागोन अनलाइनाफोर इजराइलाव थाङोब्ला जे बेथलेहेमाव थाङोब्ला जेब्ला बे मानसिफोरखौ लानानै बे गुबै मुवायानो जेरै हरखाब गैयै जानायाव दानियासो मावग्राफ्रा सोरजिनानै मारियामसो मानो मारियामा बे न'खराव दङ लिरनायावबो बयबो सिगां बेखौ लिरदों गारि बे हामनाय जानाय बे बिमाया दंमोन बिमाया नुबाय गोबां मानसिफोरनो लोंहोनांगौ बिसोरो लोंहोबाय बिसोर लोंहोआ एसेबां बिसोरो मिथिया हाबानि बिगोमाबो मिथिया बियो दङ आलासिफोरजों रायज्लायदों जिसुआबो गावनि फिसाफोरखौ लानानै रुमाव दङ नाथाय थांलाय फैलाय आइ मानेमा बे न'खरनि अनलायनाय न'खरखाय बे न'खरखौ बे नोजोर होबाय थादों नायबाय थादों बिसोर मा फोरमायदों जोंबो जेरै मानियावजों मोजां सोमोन्दो थायोब्ला जोंनि न'खरखौ आइ मानेमा नायबाय थायो नोजोर होबाय थायो जेब्ला जों रंजालि बिबाय थायो जेब्ला जों बेनियाव बिसोर खावलायो बे जेब्ला जोंखौ सान हर जोंनि दुखु सुखुखौ बे नायबाय थायो नोजोर होबाय थायो बिजों जायोब्ला मोजां सोमोन्दो दं बेखौ फोरमायदों जेब्ला बे बिमा मारियामा बे न'खरनि दुखुखौ मिथिबाय बे सिगां मिथिग्रोबाय आरो बे मिथिनानै बबाव मोनबावनो बे आंगुर बिदैखौ आलासिफोरनो माबोरै गोबां मोजां मोजां आलासि दंबायो बिसोरनो होबावनांगौ दा बेनिखायनो बे अबथिरा थाखा बिदै फिलिया मोनसे बे न'खरनि जोंनि गिदिर अलखद बायदि जेंना बे न'खरा मोनसे बासायजानायनि राहाखौ बबाव मोनबावनो मारियामा नाथाय मिथिगौ जाय आंनि गोरबोआव 9 मास 9 दिनावनो जोनोमनाय बे जिसुआ बे फिसाया इसोर बेबो मिथिगौ माने इसोर मावनो हायै जेबो गैया अब्ला निस्सय जिसुआनो मावनो हायो माने बे मावनो हायो अनलाइनाफोर बे मालाबाबो मेरेखान खामानिखौ मावथ'वाखैमोन जिसुआ सोमोनांथाव खामानिखौ माब्लाबा मावाखै गिबि मावजेनना बिमानि सोरनियावसो जादों बेनिखायनो सोमोनांथाव मेरेखान खामानिया बिमानि सोरनायजोंसो अनलाइनाफोर बियो हाबनाय थादोंमोन हाबायाव दंमोन बेबो नाथाय जेब्ला बियो बे न'खरखौ बासायनो मान सन्मान लैथोनिफ्राय न'खरखौ बे हाबानि बिगोमाखौ बासायनो थाखाय बिमाया जेब्लाबो सानदों मारियामा जेब्लाबो मोनदांदों मारियामनि जिउआव गोसोआव सानदों रावबो सानाखै न'खर बिगोमा सानाखै गुबुनाव सानाखै जेब्ला जों बिमाजों मोजां सोमोन्दो लाना थायो जोंनि थाखाय बिमा मारियामा अरायसम सानो बे फिसाखौ माबोरै बासायनो बे फिसाखौ माबोरै खैफोदनिफ्राय उदां खालामनो बेखौ जेब्ला बे बिमा मारिनिफ्राय जोङो रंजालि सान हर खालामो बे बिमाया बेनि थाखाय बे मारियामा नोंनि आंनि थाखाय जेब्लाबो बियो अरायसम दिथा होबाय थायो बेनिखायनो बे न'खरनि बिगोमाखौ बासायनो थाखाय बियो बबाव लायनो हाथाय जालियाव सोरनिबा न'आव रावनावबो बे हाजार हाजार मानसि होनो थाखाय आंगुर बिदैया गैया हरखाब जोब्बाय आलासि जेरैबायदि बियो अभाब जाबाय बेनिखायनो जेरै बियो आंगुर बिदैखौ जेरैबायदि इस्टिमेटआव दं बेनिफ्राय बारा जानायलाय आरो बे जोबनायाव बेनिखायनो बियो नाथाय बिमाया बे न'खरखौ बायख'नो थाखाय सोरनि खाथियाव थांगोन गावनि फिसा इसोरनि खाथियाव थांबाय जेब्ला बे रायथि हैबाय रायथि हैदों बियो फिसा थाखा बिदै गैला जिसु बिदैखौ इजराइलफोरनि गेजेराव बे आलासिखौ सिबिनायनि गाहाय मुवा जादों जेरै आंगुर बिदै बेखौ जिसुआ मिथिगौ इजराइलफोरनि बे गाहाय आलासि सिबिनायनि लोंग्रायावनो जादों आंगुर बिदै बेखौ जिसुआ बिमानिफ्राय मिथिबाय थिग बेबायदिनो बेखौ फोरमायो जोंनि दुखुआ जेब्ला खैफोद आफोदाव जायोब्ला जोङो जिसुनियाव डाइरेक्ट बिबार सहैया मानो जेब्ला जोङो सानफ्रोमबो पाप मावो मोनफ्रोमबो पाप मावो जोंनि पापफ्रा मोनफा मोनफा हमथा जानाय बान्दो एबा ब्लक जायो मानोना इसोरा पापिनि बिनायखौ खोनासङा जायहा नाथाय आफानि इसाबादि जायहा आफानि इसाबादि बिनि बिनायखौ इसोरा खोनासङो गोथार बाथौनि गेजेरजों बेखौ मिथियो बेनिखायनो जोंनि पापफोरनि बिनायखौ सहैयैखाय नाथाय जोनोमनि दाग गैयै जाय जोनोमनिफ्रायनो दाग गैयै बिनि बिनायखौ मानो बियो फेलें खालामनो अब्ला सोर दं जोनोमनि दाग गैया बे हिनजावाव बे आइजोआव बे जादों मारियाम बेनिखायनो दिनै गावनि फिसायजों खाथियाव थांबाय फिसा बिसोर थाखा बिदै गैला बिमानिफ्राय बे बाथ्राखौ खोनानो मोनगोन आरो जिसुआ बियो मा बाथ्रा बै हिनजाव नोंजों आंजों मा बे बाथ्रायाव जोङो गोबां संसारनि गियानजों गावनि साननायजों मोदोमनि थैनि
비전나이는 만집을 공가방 안다 이거나 하고 나한테 이 바트야 지수의 매일 바트 보면서 강조해요 지수하고는 너마 아니는 바고 만가라 너스가없는 이스라 너마 아니는 바고 만가라 네 너스가 아니 지수하고는 거야 비로들이 가운데 니마 바고 만가라는 생각이 주디 비어 니마 코네가들 센세구가 베이 힘들어 너희들 안중마 비바타 콜라나리 문우가 같이 센세 비즈든가 같이 로드 비즈든가 지수고 너무 칼보내잖아 지수와 가드린 내잖아 지수와 말아봐도 가운데 비마고 만하니 가라마게 가운데 비마고 니 말아봐도 완전하게 가운데 비마고 니 말아봐도 가드리 부마게 만약에 비마고 정말 오늘 만가는 너희 비파도 쓰고 정말 만 위에 비파도 쓰고 미스티니 카메라를 먹하는 내가 위에 똑바른다 바른 미시만 비마고 저리 비는 저리 비마고 만하니까 말라 뭔가 지수를 많이 듣는 그 너는 먹고 만가라 그리고 80분이니 저기 왜 막까지 비절가 보니까 비는 80분이잖아 말아보면 지수와 경이 비마고 비 바트는 많이 하니까 말이 내 공나이로구나 말이 내가지는 재미가 없어서 그것은 자의 힘자와 힘자와 보아 오피스이라고 있는데 네 힘자와 자가지는 재미가 아노니 대원이 번외를 막내니 몸소 막내니 지금은 이 사람이 지가봐 네 힘자이게 네 부모 저거하니까 낙침을 지나고 잡아있나 자세히 놓고 하면 미니 아가마리 원이 번외 막내 시간을 아는 시가 사실 여러분들 모르지 인정이 다르게 예를 설계를 찾아잡으면 번호 잡으면 사실 인정이 다르면 아는 미사기고 나오면 김세 최근 자세히 인정와 언제가 번 미 인정을 자는 언제가 번 머리야 그 벌어야 미 인정이 결국 잡혀야 저는 미사기야 지수